बेफोरखौ मा बुंदों नोङो आनै? अनसुमा आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। I love you. I am very I love you अनसुमा। आनै बेफोरखौ मा बुंबाय दङ नोङो? नोङो आंनि बिमानैसो। औ आङो नोंनि बिमानै, थेवब्लाबोथ' आं नोंनि आमायनिसो हिनजावना। नोंनि असे बिमानैथ' नङा। नोंजों आंजों जेबो थैनि सोमोन्दोआनो गैया। आरो आङो नोंसा आमायखौ मालाबाबो होबा गनायखाया। मानोना बिसोर आंखौ जबरदस्ति हाबा खालामना लाबोदों आरो आयाबो जबरदस्ति हाबा हरदों। अनसुमा आं नोंखौसो आंनि हौवा सानना लायो अनसुमा। I love you। आंखौ गोसथो नोंबो प्लिज अननानै। आनै नोङो आंनि बिमानैसो, आंनि बिमा बायसिसो नोङो आनै। आं नोंखौ मालाबाबो बेफोरबायदि सानफेराखैमोन आनै। नों मानो जानला मानला बुंलाबायदों आनै? जेबो जानला मानला बुङाखै आङो। नोंखौ थारैनो गोसथोमारो आङो अनसुमा। नोंसो जोबोद मोजां। जुदि नोंसा आमाया नों बायदि सेंग्रा जानायमोनबा होमबासो आं नोंसा आमायखौ मोजां मोनगौमोन, फिलिंस फैगौमोन। दा नोंसा आमाया बोराय मांग्रांग्रां, बेजों जेबो फिलिंसानो फैया। बिदि खाथियावबो थानो आं सुखुवा। नाथाय नोङो सेंग्रा, सासे हेन्डसम सेंग्रा। बिदियाव सोर सिख्लाया नोंखौ मोजां मोननो लुबैया दे। बेबो नोङो आंजों सानफ्रोमबो थाफाबाय थायो। ओंखाम संनायफोरावबो आंखौ हेल्प खालामना होयो, आंजों संफायो। नाथाय आंथ' बेफोरबायदि साननानै नोंखौ हेल्प खालामाना आनै। आनै नोंखौ आं बेफोरबायदि सानाखैमोनलै आनै। आंथ' आइमोनखौ जेरै सानना लायो नोंखौबो बेफोरबायदिसो सानना लायोमोन आनै। नाथाय आंदि नोंखौ गोसथोयोना। हामालै आनै, आं नोंनि भागिनसो जायो। औ नंगौ, आंबो मिथिगौलै अनसुमा। नाथाय नोंजों आंजों थैनि जेबो सोमोन्दोआनो गैयाना। आङो नोंसा आफानिथ' बिनानाव नङाना, नोंसा आमायनिसो हिनजाव। नोंसा आफानि बिब'बा बिनानाव जानायबासो जोंफोरनिया थैनि सोमोन्दो थागौमोन। दा जोंफोर सानैया मोजां मोनलायनो हागौथ' अनसुमा। मानोना थैनि जेबो सोमोन्दोआनो गैया। थैनि सोमोन्दो थायाबाना हाबा जानो हागौथ'। आनै नोंनिया बांद्रायबाय। बा आदै, नों बेनिखायनोथ' आंनि थाखाय एसेबां गाबदों दिनै। आइयाथ' सानदोंमोन नों आंखौ गाज्रिसो मोनो होननानै, नाथाय नों आंखौ गोसथोखुमायोसो। नाङा, आं बे न'आव दसे समबो थाला। नों बायदि मानसि थानायाव आं थाया बे न'आव। बिदि नङा अनसुमा, नों थांनाङा। सिरथा नों आनै, मा एसे लाजिथावना बाथ्रा बुंदों नोङो दिनै आनै। आं खोनानानै बेसेदि लाजिदों, बेसेदि दुखु मोनदों गोसोआव आंसो मोनथिगौ। आमाइमोना, आबैमोना, आइमोना मोनथिबा मा सानगोन? बिसोरनि बागैलाय मानो सानदों नोङो? जोंनि बागैसो साननांगौ। नोंनि बागैलाय मानो साननो आंलाय? नों आंनि बिमानै, माथ्र' आं नोंखौ बिमानैल' सानो मोनथिबाय। सोरबाखि बिमानैखौ गोसोथोनो हायो नामा? मानो हाया? आंथ' नोंनि बिमानै बावसो अनसुमा। जोंफोर गामि खाथियाव ना आगोलो गावगायनि असे बिमा सासेनिनो बिदा आरो बिनानावजों गोसथोलायोमोन मोनथिबाय। आरो गावगायनि बिमायनि फिसाजो, बिमायनि फिसाला, बिबथैनि फिसाजो बेफोरखौबोथ' आं नुखाखादों गोसथोनाय। आंनि लोगोनि लोगोआनोबा गावगायनि बिमाय असेनि फिसालाखौनो गोसथोदों। आंथ' नोंनि बिमानै बावसो, जेबो सोमोन्दोआनो गैया थैनि। बिसोरनादि थैनि सोमोन्दोबोसो दंबावोमोन। नाथाय आङो अनसुमा बिसोरबायदि एसेबांबो पापि नङा। गावगायनि बिमानै, बिबथै बेफोरनि फिसालाफोरखौनो मोजां मोनलायनो। दादि नोंजों आंजों जेबो थैनि सोमोन्दोआनो गैलाया। बिदिजाय नोंसा आमायखौ आं मोजांखौनो मोना, जबरदस्तिसो हाबा हरदों। बिदियाव आं नोंखौ बोरै गोसथोआ जानो दे अनसुमा? मानो हाया जानो नोंखौ गोसथोनो? थौना अनसुमा, जों खारस'नहैनि अबावबा। गुवाहाटिफोरावनो खारस'नहैनि सिथु जोंनिया। कम्पानिफोराव खामानि मावनानै जागोन। नोंबो माव, लागिबा आंबो मावगोन। मोना फैसानि आंखाल जानाय नङा। आनै! आं बुंदोंना आनै, नोंनिया बांद्रायबाय। गुबुनखौसो बुङो माथो नोङो जबरदस्ति खालामना हरदों होननानै, नोंखौ हाबा हरदों होननानै। नाथाय नों आंखौ मानो जबरदस्ति खालामबाय दङ? आं नोंखौ जेबोखौनो साना, आं नोंखौ खालि बिमानैल'सो सानबाय थायो। नों आंखौ मा बुंबाय दङ? इसेबो लाजिनाय गैया नोंनियाव आनै? लाजिबा खासि गोमायो अनसुमा। आं नोंखौ खोमानो साना। नों आंखौ मोजां मोनमारा होनबा? आंनि फारसे इसेबो जेबो गैमारा होनबा नोंनि गोसोआव? गैया, इसेबो गैया, 1% गैया। माथ्र' आं नोंखौ बिमानैल' सानो। बिदिथार होनबा नोङो अनसुमा। माने आंनि फारसे इसेबो जेबो गैया? नोंथ' आंजोंनो बांसिन थाफाबाय थायो। इथिङावबो आंजों थाफानानै खामानि मावफाना होयो। टिभि नायबाबो जमा जमा नायो, जमा जमा रायज्लायो। आंनि फारसे माने इसेबो फिलिंस गैया नोंहा? आरे आनै, आंथ' नोंजों गाज्रि साननानैथ' नोंजों थाफायाना। नों आंनि बिमानै नालाय, बिमानै साननानै आं नोंजों खामानि मावना होफायो, टिभि नायफायो, रायज्लायो। आरो आंथ' नोंजों हारसिं थाबाय थायाना, आबैमोनजोंबो थायो। थेवब्लाबो नोंबोथ' सेंग्राना सासे। आं जेरै सिख्ला, नोंबोथ' सेंग्राना। आंनि फारसे इसेबाबो फिलिंस फैनांगौमोन। ओइ आनै, माबासि खोथा बुङो नोंलाय? मा सानलाबायो नोङो? लाजिबाय दे आं आनै, लाजिबाय। आं दिनैनिफ्राय बे न'आव मालाबाबो फैला। आं दानो दिनैनो थांसै।
आरो जिबनावबो नोंनि खाथियाव फैला आङो नोंनो मालाबाबो मोखां देखायला आङो बिदि नङा अनसुमा नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा आङो थांना थानो हायो हाया बे नोंनिसो खोथा बे आमायाबोदि नोंखौ मानो लाबोनायमोन दा मोनदोंना थाङै थुङै दा आंखौसो मोजां मोनबाय नोङो आनै माबायदि नोंहाथ' इसेबो लाजिनाय गैयायानो आंहासो लाजिनाय मोनदों बेसेबा मोनथिबाय बिनि थाखायथ' आं बे न'आव मालाबाबो फैला थादो आनै टाटा बाय बाय दिनैनिफ्राय आङो मालाबाबो नोंनो मोखां देखायला बे न'आवबो आं मालाबाबो फैला अनसुमा अनसुमा अनसुमाया आंखौ मोजां मोनमारा इसेबो थारैनो बिनि गोसोआव आंनि बारै इसेबो फिलिंस गैमारा मा जागोन दा किउटि नों बेयावसो दंफैयो आं बेखौनो आंनि रुमाव नागिरबाय दंमोन फै बामजानि फै सैमायानो माबा मानसिखौनो नायबाय थायो आब्रिब्रिथारहाय नोंखौ आब्रिखायनोथ' लाबोदों आं मिथिबाय किउटि फैदो जोंहा दद'जों माम जाहैनोसै नों दहाय फुङावबो मोजाङै माम जायाखै दे खिन्थु आयु आंनियावलाय बारखोनो नागिरदों ना मायो फै बामनि फै नै बाम जाबायानो आयु सोलानो नागिरदों ना मायो नाङा सोलानो नाङा किउटि मासे किउटि दोङो आइसना माइनाव बेजोंनो एकदम गेलेबाय थायो आरो आंहा टाइम पास खालामबाय थायो जाया नङा बिसोरनि फैसाजों गोबां जाबाय दे आंबो किउटिनिबो दौबाय किउटिखौ लाबोनायाबो मास मोनसे जाबाय जोंफोर सानैबो लोगो नांनानै दद' बिराद जाबाय दे न' नानि बिसोर बिमा फिसा सानै पाप्पिखौ जों बिराद दिन्थि जाखायो न' बिसोर पाप्पिफोरखौबोथ' साजा होनो हायाखैमोन आङो नाथाय बेसेथ' साजा होबावनो आंबो किउटिखौ लानानै थांसै आङो न'आव माथो मोनगोन बिसोर पाप्पिफोरखौबो साजा होबाय थानानै होआ नङा गोबां साजा होबोबाय आंबो औ किउटि नोङो खिन्थु बिसोरजोंबो लोगो जानो थाङो दे बिसोरखौ लोगो जानाङा बिसोर मोजां नङा हागौबा बिसोरखौबो अरनासो फैनांगौ नोङो थांनांसिगोन दे न' जोंफोरो जोंनि आसलि न'आव बिसोरो जि जाबाय थाथोंसै जिखिजाया थांसै साननैसो थानानै जोङो आइयाबो लिंहरबाय थाखादों आइयाथ' दा आंखौ मोजां सोरबाफोर नायनो फैबाथाय हरगोनसो होनना बुंदों नाथाय आङो हाबा जानोबो गिखांनाय मोनो माथो दे उनाव मायबा मोनसे जासिगोन आरो बिसोर पाप्पिफोरजोंबो थाबाय थाबा जायाना बिसोर पाप्पिफोरखौबो साजा होबाय थाबाबो जायाना आंहा इयुननिबो खोथा दङ थांनांसिगोन दे आरो साननैसोनि उनाव आंनि सना किउटिखौ लानानै ना आबैमोननि न'आव थांगोन ना जोंनिया नोंखौ आबैया बिराद अनखागोन आइया सैमा मोजां मोनसोयो नानियाबो मोजां मोनसोयो आफायाबो मोजां मोनो नाथाय आइया बांसिन मोजां मोनो आरोथ' नोंखौ नुबा बेसेबा अनखागोन नों ओरैबायदि किउटखा बाप्रे बाप आयै दिनै बिराद गरमथारलै ए सफैबाय नोङो आबा औलै आयै बिराद गरम औ गरमानो आबै आमाय आं न'आव थांसै दानो आइया आबौ मा हरखाबनो थांनो जालायखो आरो गोसो गैला आं आबै थानो मानो गोसो गैला जालायखो आरो साननैसो थाबावनो होनाया माथो नोंसा आइखौ थगायनो होदोंमोन आंखौ लोमजादों होननानै एसेबां दिन जाबाय थगायबाय थानो हायाना आबै आरो आंबो गोसो गैला थाबाय थानो बेयाव माने आं न'आव थाहैनो गोसो जाबाय ए मा न'आव थादाव बेयाव थानो मोजां मोनाखै नामा नोंलाय मैयाना दाखालि बावसो बुंदोंमोन माथो न'आव थानो सुखुवा बेयावसो मोजां मोनो थानानै होननानै दिनै बाथ्रायानो सोलायलायबाय माने आबै दिनै मानोबा न'आव थांनो गोसो जादों आङो माने बेयाव थानो गोसो गैथ'ला आबै आं न'आव थांनो गोसो जादों दिनै मानोबा अनसुमा साननैसो थाबाव माथो जायैखाय सोरबाफोर रायदों नामा नोंखौ बेयाव बे जोंनि न'आव रावबोथ' नोंखौ जेबो बुङाखैना रावबो रायाखैबो गाज्रिबो बुङाखै नों थाथ' अनसुमा साननैसो थाबावथार नाङा आनै आं थाला इसेबो गोसो गैला थानो ओजों न'थिंजाय गोसोखांबाय दङ आबै आमाय दे थादो आं थांसै आङो हमनानैनो मोनासै गथ'खौ ओरैनोबा न'आवनो थांनो बायो दिनै मानो थांब्रबखो दे ओंखामबो जायाखै माथो आयु
मा जामारखो गथ'आलाय? मोनथियाथ' मा जाखो बे आब'आबो लिंबाय थायोना बेनिखायनो थांबाय खोमा। जानोहाय बेबो माबा गथ'खौ सान्थियैनो थानो होआ खालि लिंबायल' थायो रायहरदों खोमाहाय बेनो बिनिखायनो उखा मुखा थांबाय गथ'आ ओंखाम खिनिखौबो जालांनो होआखै खोमा आयौ राननासो थांबाय माथो। अनसुमा थारैनो नों आंखौ नागारना थांमारबाय। नों गैया आरोथ' नों बुंबावदों मालाबाबो आंनो मोखां देखायना होननानै मालाबाबो बेयाव फैना होननानै मा जागोन दा आं बे न'आव बोरै सहायना थानो हानो बे रामुसिं बोराय खाट्टाजों। ओंखाम जेबो संनो गोसो गैला बाल सङाबो आङो बिसोर संथोसै सोर सङो आंबो नायनि बालफोरनो ओंखाम ओंख्रि संना होबाय थाया आङो खर' सादों होननानै थगायना थानोसै आं आइदै खर'आ सासोदों आङो ओंखाम ओंख्रि जेबो संनो हाया दे बिराद खर' सादों थैनो बायसै आं उन्दुना थाहैनोसै। हा बिहाबोलाय आरो मा खर' सालायखो थैनो बायसै। आयै ओंखाम ओंख्रिनासो फैदोंमोन आङो मा दासिमबो ओंखाम ओंख्रि मोनाखैमोन होनबा? आं मोनथियाहाय बिसोर सानैबो इसिङाव दंबाय थायोमोन माथो मा जेबो सङासै ना मायो? धै आयै थां नोंनो संहैदो। आयौ मा जाबावनो दे उखैदोंबालाय आरो आंनो संनोसै सोरथ' संबावनो। औलै आयै रुवाथि नागिरबाबो मोनला माथो। आबा दाउदैल' एवना होगोन दे आङो ओंख्रिफोरखौ संबाय थानोबो हायाना आङो। दे जागोन दे आयै दाउदैल' एवना दोनबानो जाबाय। मा जाबावनो आयै जेब्लानिफ्राय आङो गांजेमा गोसोम रानिखौ हाबा खालामदों बै समनिफ्रायनो दिनफोरानो गाज्रियानो गाज्रि सानसेबो मोजाङानो माबायासै दिन थाङासै। बा बिजुलि नोंखौ लोगो मोनैयादि बेसे बोसोर जाबाय। औहाय बाल जोंहा आनैयानो मोजां नङाना आनैया मोजांबासो फैबाय थानो हागौमोन आनैयानो मोजां नंखायाबासा जि सिं सादों बासा उर्मिला आंनिया जि खामानि मावनो होखायो आंखौ आनैया बाल्थिं बाल्थिं दै रोगाखायो बासा आङो। नोंसा आनैया बिदिसो होमबा खामानि मावनो होसोयो आरोना नोंखौ होमबालाय माथो उर्मिला एक नाम्बार गाज्रि बे आनैया थानोनो गोसो गैला आङो। ए थानो गोसो गैला होमबा मा नोंखौ नोंसा आनैया थानो होबाय थादों नामा? औ थानो होबाय थादों थानो होनायालाय थागोन दे आरो साननैसोबाव माथो खालामबावनो आरो। बिजुलि आं नोंनियाव मोनसे खोथा सोंनि दे नों गाज्रि मोननाङा। मायो सों माथो नोङो हाबा जादोंमोननो नंगौना? औ उर्मिला आं हाबा जानाया जादोंमोन नाथाय मा दा नोङो नोंनि हौवाजों मोजाङै गैला नामा? माथो बुंबावनो उर्मिला आंना खाफाला नों गाज्रि मोनथिगौना आंना हौवाया आं हिनजाव थासान्दियावबो बियो गुबुन हिनजावफोरजों लाइन मारिबाय थायो। आयु रुपुरा बिदिसो होमबा बैथालाना एक नाम्बार बैथाला आं हिनजाव थासान्दियावबो बै आगोलनि एक्सफोरजोंनो उन्दुहैयोमोन मिथिगौना? एसेबां गुन्दा होमबालाय माथो सानदों नोङो उर्मिला बिदिबा सोर हिनजावा सहायना थानो हानो दे निमाहा होआ नङा आं निमाहाबो होदोंमोन हाजार दाय मावदोंमोनबाबो थेवब्लाबो बाथ्राखौनो मानिया लाइन मारिहैबाय थायो हिनजावफोरजों बासा बिनिखायनो सहायनो हायैनि दा आङो बेजों गारलायनाय जाबाय बेजों फाथैलायबो बिसिखाबाय। आयु नों आरो आंखौ हाबायाबो खबर होआसै ना? हाबायानो आंना जाब्रबदोंसो ना रावखौबो लिंनाय जायासै उर्मिला नों गाज्रि मोननाङा। ओमफ्राय उर्मिला आंनो सासे बयफ्रेन्ड नांगौमोनलै बानायना होदोलै सासे आंनो एकदम नांगौ जाथारदोंमोन मोजां सासे नागिरना होनाय आंनो। उर्मिला खिन्थु बैथाला साइसनि सेंग्राफोरखौ नाङा दे आंनो जायजोंनो मेजोंनो लाइन मारि थिनग्रा बेफोरखौ नाङा आंनो। दे आङो मोनबाथाय नोंनो सासे नागिरना होगोन दे आङो आंनि बयफ्रेन्डआव सोंहरगोन र' सोरबाफोर लोगो दङ ना मायो। नाथाय मोनसे बाथ्रा जाहैबायना दा आङो हाजारबाबो हाबा जाबाय आंबा एसे हाबा जाखोन्दाखौबा गोसोथोगोन ना थोआ अबेसे नंमारगौबो खोथाया दा सोरबा सोरबि आरो लायाबोना लानायबो दङ देनाय बेनोथ' उर्मिला अननानै आंखौ हाबा जादों होननानै खिन्थानाङा दे नोंथ' आंनि लोगोथारना उन्दैनिफ्रायनो। ओमफ्राय उनाव मोनथिबाथाय जोंनिसो दाय जागोन ना बिजुलि नोंखौथ' सानसे नङा सानसेबाबो मोनथिखागोन ना। हाबा जाखांनायनि उनाव मोनथिबाबो जेबो नङा जेखिजाया फार्स्ट टाइमावल' खिन्थानाङा गोसोथोनाय टाइमावल' दे उर्मिला प्लिज ना अननानै प्लिज। आरो माबा दे आङो जानला मानलाफोरखौ लाया माने फैसा गैयि थाखा गैयिफोरखौ लाया आंनो धोनि न'खरनि फिसालासो नांगौ माने आं
जा जा जिनिस बियो बेखौनो होनो हानाय बायसि बिदिखौलाय सोनोथ' नाङा आंनाबो बयफ्रेन्डआ बिदि आरो धोनिखायसो आंबो लादों दा आंनो ना आइफनबो बायना होदों बियो गंसे बा मालाय उर्मिला नोंहासो दिनलै मालाय दे नोंखौबो दिन खालामना होनोसै दे आरो बेसेथ' हरै थाबाय थानो न' खोमसियैनो औलै लोगो प्लिज ना अननानै एकदम सासे धोनि सेंग्रा नायनानै आंनो नागिरना होथारदो प्लिज ना अननानै उनाव नोंनो मोनसे गिफ्ट होगोन दे आङो नोंनो बानायना होनायनि इसबा मा होगोन नोङो जेनेबा नोंनो 10,000नि दख'ना गांसे बायना होगोन दे आङो दे जागोन दे खिन्थु प्लिज ना अननानै आंखौ हाबा जादों होननानै खिन्थानाङा आरो दे जागोन दे दा आरो आङो हाबा जाखांनाय ना दा दाग नांना थाबाय आं बायदि हाबा जाखोन्दाखो आरो बयबो गोसोथोनो नागिराना उर्मिला लागिबा माबा दे साइसथार नङाबाबो जागोन जिखिजाया सेंग्राया फैसा गोनां जाबानो जाबाय धोनि न'खरनि फिसा लाबानो जाबाय दे जागोन दे आङो आंनि बयफ्रेन्डखौ नागिरनो होगोन नों टेनसन लानाङा बिजुलि जागोन दे होमबा उर्मिला आं थांसैना आनै आंखौ नागिरगोन एकदम खोथा दङलै बिसोरनि न'आव थाफैनोबो आं उनाव खिन्थागोन दे थां दख'ना 10,000नि मोनगोन आंहाबो सासे नागिरना होनांगोन र' दख'नाल' नङा आंनो बियो माबाबो होनांगोन मा होबावनांगोन बियो आंनो सनानि सना जरासे होबावनांगोन दिनैबा हले आं नोंसानाव थांगासिनो जायदुम बाराबा नोंखौ बोना लाबोगोन आं नोंसो आंखौ बेफोरबायदि खालामगासिनो ना नों मा गुबुन सोरबा आंनिख्रुइ मोजांसिन मोनबाय नामा नोंदि आंखौ दसेनो बावलांबाय एक सेकेन्डआवनो बावलांबाय नों आंखौ नोंनि बिमाया नोंनो मोजां सेंग्रा नागिरना होमारबाय जायदुम नङाबा नों आंखौ बेफोरबायदि खालामनाय नङामोन थांगोन आं दिनै नोंसानि न'आव थांनानै ओंखारहैगोन सेलब्राय अबावबा थांनो नागिरदों नामा दिनैलाय औ आयै मा ना थगायनो दा आयै माबा आङो लोगोनि न'आव थांना फैनो र' दिनै माबा आंखौ लिंहरदों माने बार्थडे दङनोलै आं थाङा सानदोंमोन थांथारनांगौनो ओमफ्राय आयै फैसा हरनो हागोन ना आंनो 100 थाङाबा जाया होमबा नों दा थांबाथाय गिफ्टबो होनांगोन लोगोना आयै दा थाङाबाबो जाया गाज्रि मोनगोननो थाङाबा आंनाव फैसायानो गैया र' नोंसा आफानाव दं खोमा होननाय बिनि आङो बिफा खोनादोंना नै आबा सेलब्रायनो 100 फैसा नांगौनो होनाय फैसायानो गैया खोमालै आंनियाव मा फैसा गैयालाय मैयाल'सो नोङो हाथायाव गय लांनायालाय मा खालामजोबखो नोङो फैसाखौ गय फाननो थांनाय फैसाखौ मा खालामजोबखो बेखौ बुं ना बै मैगं बेफारिनो होजोबबाय नोङो मैगं बेफारि हिनजावनो नोंनि गोसथोनायनो बेसेथ' फाननो लांनायमोन दे फाल्लानैल'सो लांदोंमोन आङो ओमफ्राय ना बेदर मैगं थाइगं थाव बेफोरखौ ओरैनो मोनजादों आजिखालिनि जिनिसफोरखौ दाम गोसा जादों होनना मोनथिखागौआनो माथो साला खालि गाज्रि सन्देहल'थार मा खरथायाव जेबो गैया नामा नोंनियाव थेवब्लाबो 100 फैसाथ' थानांगौना नोंनि आखायाव नों बै खेबसे हाथायावबो लांदोंमोन फाननो होमबा बेफोर फैसाफोरा मा जाजोबखो बुं नोङो बिफा नों बै मैगं बेफारि हिनजावनो होजोबो ना बेनिखायनोथ' नोंनाव आजिखालि फैसा बिबाबो मोनला खर' गाज्रि हिनजाव खालि बिदिल' बांद्राय बखिबाय थानाङा दे नायबायसो रुम आं मोनथिबाय मा खालामगोन नोंलाय मा खालामगोन बुगोन आंखौ बु जेसे हायो बुबानो जाबाय बै मैगं बेफारि हिनजावनि थाखाय दा नोङो हिनजावखौबो बुनो ओंखारलायलांबाय आफा नों खिन्थु आइखौ सोगाबाय थानाङा होनना बुंखादों दे आइखौ मानो सोगाबाय थायो नोङो आरो मानो फैसा 100आनो गैया जाना थाखो नोंहा आबा सेलब्राय नोंबो सिथा बिमानि बखिनायखौ नुवा आंखौसो गाज्रि सानबाय थायो नोंनो गाज्रिया मोजां जानोबा जादे आफा नोङो आइखौ टेनसन होबाय थानाङा दुखु होबाय थानाङा मा आइखौ सोगाबाय थायो नोंलाय बे बोराय बैसोआव नोंलाय मैगं बेफारिखौलाय मानो गोसोथोयो फाग्ला बिमानि खोथा लानानै नों साला आंखौसो बिदि बुंबाय माबायदि मानसिलै नोंसोलाय नोंनोबो 100 फैसाखौनो होनो हाला जाबाय मिथिगौना एकदम फम्फा खालामना लाजोब्बाय बियो गावखौनो बै हिनजावनो फैसा थाखा होयै बाराबा ओंखामबो मोनजानाय नंला बायदिसो मोनबाय आङो आबा बे आफाखौबो दा आं नायबायसो दङ र' माबायदि नुदोंना आबा दे आयै नों गाबनाङा दे नांथ'ला दे आंनो 100खौ आंनाव 100 दङ दंनायालाय जेबो गिफ्ट होआ आं ओरैनो बार्थडेल' जानो थांगोन जानाल' फैगोन दे होलायाबाबो जागोन दे लससो जायो होबाबो जानाल' फैबानो जाबाय
जागोन दे आयै नोंनि बिहामजोखौसो आं दिनै लोगो हमनो थांनो नागिरदों। बियो आंखौ फाग्ला खालामगासिनो, नाथाय आं नोंनो खिन्थायाखै। दे होमबा आयै थांसै आङो। दे थाङाबा